दायो दं आं उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि सोमलिबारि गामियाव आरो बे सोमलिबारि गामियाव हाबनाय जे गुबै लामा आरो बे लामानि सेरावनो दङ गलन्दि दैसा आरो बे गलन्दि दैसानि सेराव दङ मोनसे दालां आरो बे दालाङा दिनै भारत उदांस्रिया 74 बोसोर जानायनि उनावबो बिथांमोना बे दैमाजों खोब खस्थ'जों बारनो गोनां जादों आरो बेनिखायनो दिनै जों फैदों बिथांमोननि मतामत लानो दा बिथांमोना साखाथियावनो दङ 32 नं भेरगाव बियाबनि MCLA BPFनि MCLA बिथां नेरसोन बर'नि न'आबो बे गामि सेरावनो साखाथियावनो दङ दा बिथांमोना बेनि थाखाय गोबांबार बिथांनि खाथियाव थांदोंमोन दालांनि थाखाय नाथाय दालां मोनसेनि थाखाय दिनैसिम बिथांमोना सेंसन खालामना होआसै जायनि थाखाय रायजो राजाफोरा गोबां असुबिदायाव गोग्लैनो गोनां जायो जायनि थाखाय फरायसालियाव उन्दै गथ'फोरा फरायसालियाव थांनोब्ला माब्लाबा बे दालाङा बायनानै थायोब्ला दैजों थाबायलांनो गोनां जायो आरो बेमारिफोरखौ लांनो गोनां जायोबा बिराद खस्थ' जायो दा बेखायनो फै दालांनि अबस्थाखौ नायना लानि उदालगुरि जिल्लानि गंसे गामि आरो बे गामिनि मुङा जाबाय सोमलिगुरि आरो बे सोमलिगुरियावनो बेसेबां गोबाव बोसोरनिफ्रायनो बे गामिनि रायजो राजाफोरा भुमुगनिफ्राय ओंखारनाय दैखौ बिथांमोना लोङो नाथाय दिनै भारतआ 74थि बोसोर जालांबाय उदांस्रि सान जानाया अब्लाबो बिथांमोना दिनैसिम बे झरना एबा भुमुगनि दै लोंनो गोनां बिराद सानथावना बुंनाय दङ गोग्गो दैया सावस्रिनि थाखाय मोजां आरो गाज्रि दै लोङोब्लानो सावस्रिया गाज्रि जालाङो बेखौ बयबो मिथिगौ नाथाय नैबे गामिया बे सैथोखौबो बिथांमोना बजबना लानानै दिनै बे भुमुगनिफ्राय ओंखारनाय दैखौ लोंनो गोनां जादों मानि थाखाय बिथांमोनखौ हेफाजाब होग्रा रावबो गैया नामा दा बेनि बागै जों बिथांमोननि दै लायग्राफोरनि बा बे गामिनि रायजो राजानिफ्रायनो जों मिथिनो नाजागोन दै लाना फैदों जों बिनिफ्राय लोंबाय थायोना बे फुंनिफ्राय लोंबाय थायो माब्लाबा बेहाय दैया लोमस्रावबा बे होमबाबो जों लेथ्राबाबो लोङो आरो दै गैयिनि थाखाय दंखल गैयिनि थाखाय बेसेबां गोबावनिफ्राय लोंखो बहुत गोबाव जाबाय 10 बोसोरसो जाबाय बारासो जाबाय माथो MLA दङ बेनिफ्राय MCLA दङ गामि खाथियावनो खाथिबाबो माबाखौ नायाना जोंफोरखौ लेथ्रा दैखौनो जों लोंना थायो आरो सानसेबो नायफाखै नाया भटनि टाइमावल'सो जोंफोरखौ बाय नायनो थाङो आरो बे खेबावबो फैदो खोमा दासान्दि फैयो माने भट बिफायाखै बिथांमोना फैदाखै दासान्दि जेनेबा गावसोरनि गिनाय नांदों नामा होनो हायैखाय जों लेथ्रा नामाफ्राबो लेथ्रा दैयाबो जों लेथ्रा लोंना दोंना एबाराव नोंथांमोना सोलायगोन होनना सानदों नामा जों दा सोलायथारसिन जोङो सोरनो होगोन जोंथ' दा ट्रेक्टरावनो होखासिन थाल्ला सोलायखासिन जोङो পানী আনিছে কিয় আনিছে খাবৰ কাৰণে ক'ৰ পানী লে এই ভুমুকৰ পানী এটো কি আপোনালোকৰ ইয়াতে কুয়া নাই নেকি নাই কুয়া নাই আমাৰ ইয়াতে কি আপোনালোকৰ ইয়াত দেখোন MCLA আছে মানে MLA আছে তেখেতসকলে কি খোৱা পানী যোগাৰ কৰি দিয়া নাই নেকি হেতে আমাৰ কাৰণে সেইবিলাক চিন্তাই নকৰে আমি সব ভুমুকৰ পানীহে খাই আছো আমাক নাচায়ে যেতিয়া চিমলিগুৰিৰ গাঁৱৰ মানুহবিলাকক নাচায়ে কিবা ভুমুকৰ পানী খাব লগা হৈছে আমি কাৰণে কিয় আপুনি ভোট দিয়া নাছিল জানো আমি ভোটটো ভোট দিয়ে আছো নেৰচন ছাৰকে দি আছিলো আমি ভোট তথাপিও আমাক নিদিয়ে দেখোন সেইকাৰণে এতিয়া আমি নেৰচন ছাৰক ভোট নিদিও আৰু আমি এটা কি পৰিৱৰ্তন বিচাৰিছো দলং হ'ব লাগে পাইপ হ'ব লাগে আৰু ঘৰবিলাক দুলিন হাউচ ঘৰবিলাক পাব লাগে আমি এতিয়া দুখীয়া মানুহ আমি একোৱেই নাপাওঁ दै लायदों मानो फिमुगाव मानो लाबोदों बेखौलाय दैयानो दंखल गैया खुङा गैया जेबो गैयिखाय जों फिमुनि दैखौनो रोगा लोंनानै जायो गथ'फोर बेसेबां बोसोर जाखो बेलाय गोबावानो जाबाय बहुत गोबाव जाबाय आं हाबा जानाय लोगो लोगोनो बेबायदिनो खस्थ' खालामनांदों माने नोंथांमोननि बे गामियाव माने MCLA आरो MLA फ्रा फैया नामा फैनाया फैदोंमोन बाथौआव खनसे बाथौ मन्दिराव होगोन होननानै बुंलांदोंमोन दलं होगोन लामा मोजां खालामगोन खुङा होगोन दंखल होगोन होनदोंमोन माथो गैथारा दाबो गामियालाय बे खाथियावनो बारा गोजानाव सोमलिगुरि खाथियावनो बारांगाबारि MLA नेरसोना जों थाङो मोनबोखौनो होना माथो नाथाय बे दैखौ लोंनानै जुदि माबा खालामबा मा खालामबावो बेनिफ्राय फिल्टारबो खालामनाय जाया फिल्टार गंसेखौनो बायनो हाया दा जों हाजिरा मावनाय मानसिया बहानो फुदुंना लोंना लोङा फुदुङाबो जों बेबायदि लोंनानै बिदिनो दा जोंनिया औवानि दलं बनायनाया बोसोराव गैया होमबाबो 6 बारा जाथारो मानो होनबा जोंनि गामियाव औवा खाङै मानसिफोरा होयै तारमाने हार मानिजोबलायलायबाय दिनै दलङा बायनानै थाङो दैलां गेजेराव बायोबा जोंनिया बे दैसाथिं हाबख्लायनानै माने गथ'फोरखौ बा स्कुलाव थांलाय फैलाय बा बाजाराव थांलाय फैलाय खालामनो थाखाय बहुत उसुबिदा जायो खारन बे सांबार बनायनो नै बायलायबायसो नै
बेसेबां गिदिर गरं दङ दा जोंनिया MCLA आ बुंदोंमोन थांनाय 5 बोसोर सिगाङाव जिथुनिखि भटनि सिगां बिथाङा फैदोंमोन नालाय जोंनि मन्दिराव जनानै बुंदोंमोन जे एखेबारे आं जुदि जिखियोबा आंखौ जुदि देरहायोबा जे बे दलंखौ आं नायगोन बिथाङा एकदम मन्दिरनि लांगोनायावनो बुंथारदों आंबो दोङो नाथाय बिथाङा दिनैसिमबो खेरायासै जोंनि रायजोफोरा थांबाय खनसे नङा खननै नङा गले थांबाय खिन्थु दिनैसिमबो बिथाङा खेरायासै मानो जोंबा बिथांनो भटखौ होआखैमोन नामा जों बर' हारि नङा नामा जोंखौदि एसेबां निग्लेक्ट खालामनानै गारना दोनबाय बहुत दुखु नाङो जोङो तारमाने 64 नं समष्टिनि MLA बिथां कमलि बसुमतारी मा बुङो दा 62 नं पानारि समष्टिनि MLA आ बुंदों जे बर'फोरा आंनो भटखौनो होआखै सिमलिगुरिनि मानसिफोरा आंनो भटखौनो होआखै गुबुन हारियासो भटखौ होयो खिन्थु सिमलिगुरिनि आंनो भटखौनो होआ थिग बेबायदि बिनि थाखायनो जों दिनैसिमबो दलंखौ बोनानै लाबोनो हायाखै एबा बिथांमोना जोंनो मावफुंनानै होआखै नेरसोन बर'आ बुंबाय जे जागोन आं उथिबानो होगोन होनना बुंनाय मानसिनो दिनैसिमबो माने सिमलिगुरिनि आंनो भटखौनो होआखैसो होनना बुंसाबावबाय होमबा बियो मा जों सोरनो होआखै बुंनो थाङोबा मुथते करेन्टनिफ्राय लानानै आं दिनै नेरसोन बर'हालागि बहुद बार भट होबाय दिनैसिमबो जोंनि दलङा मानो जाफुङासै जों माबा नङा नामा गामियारि मानसि नङा नामा ना बर' हारि नङा बिनि थाखाय जों जोबोद दुखु नाङो जों दिनै भटखौ UPPL आव थुनानै जों दिनै मोजां मोनसे माने सानखांदों आरो जोंनि जाहाथे रायजोआबो सोलायथोंसै बा MCLA बा MLA आनो सोलायथोंसै नङा होनबा मानोना जों एबा एसां खस्थ' भुगिनानै मा दरखार जों गावनि आथिङाव गसंनानै गावनि खामानि मावै जासोमनानै दिनै जों सरकारनि जेबो बेबस्था जुदि मोनाबा जों भटखौ बिथांनो थुबाय थानानै जा मा मुलाम्फा दङ जेबोआनो गैया ओंखायनो जों सोलायनाया मोजांसिन नैबे जों नुदों नोंथांमोननि बे गामियाव हाबनाय सोमलिबारि गामियाव हाबनाय नैबे गलन्दि दैसानि सायाव मोनसे औवानि दालां दङ बे दालांनि थाखाय नोंथांमोननि जि माने सरकाराव थानाय बिथांमोननि हायुंगिरिनि मोननि खाथियाव थांनानै नोंथांमोना बिनि दालांखौ बियाखैमोन नामा जोंफोर बिनाया ओरैबायदि बिदोंमोन जोंनि गामि खाथियावनो जोंहा MCLA दोङो आरो खाथियावनो जोंहा मेडाम दोङो MLA बे MLA नै 20 बोसोर जानो हमबाय जों बारे थाङो बे दलंनि थाखाय जों एप्लिकेसन मारिनो दा बे दलंखौ बनायनांगौबा जोंनो पकेटनिसो खरसा जागोन सरकारनिफ्राय फाया सोर बुङो बेखौ MLA बुङो MCLA बो बुङो MLA कमलि मेडाम दा इयाव जोंफोर हारिना दोङो दा जोंहा गथ' गथाय स्कुलाव थांनोफोर दैज्लां समाव दलङा बायोबोला दैथिं बारनो गोनां बिमा बिफाया थिखां बारनो गोनां जायो जों एसेबां खस्थ' भुगिना दोङो जे खाथियावनो MLA MCLA थाजासेयाव जों एसेबां भुगिनो दरकार मा जों कि भट होआ नामा जों रायजोनि मानसि नङा नामा जों सरकारनि मानसि नङा नामा जों एसेबां नेवसिगारनो मा अधिकार दोङो जोंनिखाय जोंफोर दा बर्तमान बिसोरखौ जों नागारनो थान्दाव दोङो खारन जोंखौ जेराव नायजाया जों एसेबां दुखुथिया मानसि बेबायदि जाना दङ जों सोलायनायखौ लुगैदो माबायदि सोलायगोन जों सोलायनाय माबायदि सोलायबानो जोंफोर दा भटनि द्वारा सोलायनोसै भटआव जोंहा गासैबो लोब जुदि जुग जानो होयोबा जों ओरैनो सोलायनो हानाय गोहो दंखायो एबार खेबाव भटखौ सोरनो होगोन एबार खेबाव जों भटखौला आरो सबानो नायना दोङो दा जितु जोंहा UPPL हान्जा उथिबोदो दा गासै मानसियानो जुगदान होदो जे जों आरो बर' जाना मानो जुगदान होआ जानो जों ओरैनो खस्थ' भुगिना दोङो जों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय डिमाकुसि सिमलिगुरि गामिनि दा जेनेबा जोंनि अबस्थाया दलं दा दलङा ओरैबायदि अबस्था जाना दोङो जे जेनेबा गिलु बेलु दैज्लांनि दिनाव बिथिंबो थांथावा ओरैबायदि माने फरायसाफ्रा खस्थ' मोनो फरायनोनो माब्लाबा जेनेबा फरायसालिफ्रानो जोंहा सुथि जानो गोनां जायो लामा सामानि थाखाय दा जोंहा बिराद उसुबिदा जाना दोङो जोंनि सिमलिगुरि गामिया बिनिखायनो जोङो सोलायनायखौ लुगैदों दा बहुद बार जोङो MLA नियाव थाङो MLA नो माबा दरखास्थ' होयो बिथांमोना बुङो जासिगोन नोंसोरनिया खैबार बुङो जों जेनेबा बेसेबां थांनो जोंनि गामियादों माने नांजाब नेरसोन बर' दोङो बिथाङाथ' बुंबाय थायो जों खैबार थाङो बे थांसेयावबो बियो जोङो नोंसिनि माने दलंफोरा जाथारसिगोन होननानै बुंबाय नै जाय बुङै बेसा 15 बोसोर 17 बोसोर थांबाय दाबो जायाखै बिनिखायनो जों दिनै बिथांमोनखौ जों दोनथ'नानै दिनै गोदान माने सरकार दानो थाखाय जोङो आगबारिदो माने BTR सरकारा जिथुनिखि जोंहा मोनसेबाबो जोंहा डेभेलप जागोन दलं नङाबाबो आलिया जोंहा जाना फैगोन जों बेनिखायनो गोदान सरकारखौ लुगैदों जों दिनै UPPL आवनो जोंहा भटखौ होनानै बयबो रायजो राजाया देरहासार जागोन आरो जौगालांगोन बे ट्रेक्टरनि सुबिदायावनो जों भट होनानै जौगागोन जों